आयु मोनायालाय माने एथ' खंखालाबो खोनालाबदोंलै सयथिबो लाबाखैबा दा मोनायावहाय उन्दुनांहाय बेनो आया खथनाया बोरैबासो जाबाय नामा माथो खावलाय लर लर जालायना दंथारो फंसेल' गोरा खोथा बुंदोंलै खिबु सुग्रा आखाइजों हाखुवा लोरि होलायगोनदां आंखौ मालाय माबा सानदों बियो आं बिहरनायखौ लाबोदोंना लाबोआखै नायनो हाया मोनायाव माबायदि नुदोंहाय गोसोम दन दिदि हाराय बांखोथां माथां दानो बाखोनायाबा दायनांगोन मोजां नुदों दे होमबा आं एसे मेंबायबो रेस्ट लानोसै दे होनबालाय मोनाखौ लाबोनाय एसे बाजार खरस खालायना दाहाय बाजाराव मेवाइ मोनोबा दा मोनायाव जानो मा खालामदों? दङ ओरैनो जिरायनानै नोंलाय माथो खालामदों आइजों आंजों जिरायना साहा लोंदों थोद बिमा थानायाव बिसोर कल खालामो नामा माथो जानो नोंथांजोंसो दा गामिनि खामानियाव फैना दसे दोनथ' जि मोजां नुदोंमोन फिसा नोंनि फन रायलायनायखौ माने आयै आदै आंना गाबोन जाथ'लै आदानि संसार जानायखौ नुनानै गोसोखांदोंमोन आङो जाया जायो नामा आं मालाबा बिमा बिफाखौ लोगो मोनबा रादाय सरनोसै थाङालै आयै आं दा सानदों